बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। बे जाथाया क'क्राझार जिल्लानि पर्बतझारा महकुमानि सिङाव थानाय काजिगावआव जानानै थांदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला काजिगाव बाजाराव दखान होनानै जाग्रा सासे राफोद बाजै हटेलनि बिगोमा धनन्जय ब्रह्मखौ थांनाय हरनि समाव खाबु लानानै सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा बुथारनानै फासि होना गालांनायनि सन्देह जादों। खौरांनिफ्राय मिन्थिनो हाबावनाय बायदिब्ला बाजै हटेलनि बिगोमा धनन्जय ब्रह्मखौ मैया हरनि 8 रिंगानिफ्रायनो फुंबिलिनि 2 रिंगासिमहालागै नागिरदोंमोनब्लाबो बिथांखौ मोननो हायाखैमोन। नाथाय फुंनि समावनो जेब्ला गावनि हटेलावनो खामानि मावग्रा सासे हिन्जावसाया अमा आदार होनो होनना फैनाय समावसो अमा गन्द्रानि सेरजोंनो गंसे माल दोनग्रा गुदामाव जस्लंनानै फासि नांनाय हालोदाव हिन्जावसाया नुनो मोननाय थासारिया बयखौबो सोमोनांहोदों। गुबुन फारसेथिं बे हालोदखौ नुनानै नखरनि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बिथांखौ गाव हारसिङैनो फासि नांनानै थैयाखै, बिथांखौ सोरबा दुथांफोरासो फासि होना गालांदों होनना सन्देह जानायखौ फोरमायथिदों। मानोना बे ओनसोलनि रायजो राजाफोरा खौरांगिरिनि गेजेरजों मिन्थिहोबावनाय बायदिब्ला काजिगाव ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो सम सम दाखाथि हानजाफोरा खाबु लानानै बेरायो आरो खाबु लानानै सुबुंनि सायाव गाग्लोबनाय जाथायाबो जाबोबाय थादों। थिग बे समावबो बिथांनि सायाव हिंसा खालामनानै बुथारनाय जाथाया दाखाथि हानजानिनो जानो हागौ होनना बे ओनसोलनि रायजो राजाफोरा सन्देह खालामदों। बेनिखायनो बे जाथायनि सायाव थाबैनो गोजौ नायबिजिरनाया सोलिनांगौ आरो दायनिगिरिखौ हमनानै आयेन बायदियै साजा होनांगौ होनना काजिगाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गोख्रोङै दाबि खालामदों। गुबुन खौराङाव फैदो। बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगाफोराव दासिमबो सिखावनि उदखारा सोलिगासिनो। बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि मोखाङावनो थानाय हाथाइसालिनि गंसे दखाननिफ्राय थांनाय हराव सिखावा खमैबो 2 लाखनिबो बांसिन मुवा बेसादफोरखौ खावनानै लांदों। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला सिखावा बे गलानिफ्राय गोबां दाम गोसानि मबाइल फन, लेपटप बायदिफोरखौ खावनानै लांजोबदों। रायखांनो नांगोनदि बावैसो सान सिगांसो रुनिकाटा बाजाराव थानाय गंथाम गलायाव सिखावा हाबनानै गोबां दाम गोसानि दख'ना, गानग्रा जोमग्रा, सेन्देल बायदिफोरखौ खावना लांनानै खमैबो 5 लाखनिबो बारा गलानि बिगोमाफोरखौ खहा खालामनानै हालाय हाफाय खालामदोंमोन सिखावा। दिनै 2022 मायथाइनि 8 जानुवारि। दिनैनि सानाव आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा गावनि जोनोम गामि दतमानि बाथाबारियाव फैनानै नखरनि खौरां लाफैनायजों लोगोसे गावनि आंगो बिफाखौ मान बावफैदों। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा गासैबो सोरखारि बिफानाव थानाय बिथांमोननो सानब्रैनि थाखाय सुटि होनाय जादोंमोन आरो बे सुटिनि गेजेरजों जाहाथे नखरनि बिमा बिफा गासैखौबो खौरां लाहैनो हायो, बेनि थाखायनो आसाम सोरखारा बे सुटिखौ होनाय जादोंमोन। थिग बेबायदिनो दिनै आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङाबो गावनि नखराव फैनानै खौरां लाफैनायजों लोगोसे बिफानो मान बावफैदों आरो गावनि आंगो बिफानो गावनि आखाइजोंनो ओंखाम दौनानै होदों। खौरांगिरिनि सिगाङाव इउजि ब्रह्मआ बिफानि सोमोन्दै फोरमायथिनाय बायदिब्ला गावनि बिफाया सासे गोख्रों गोसोनि आरो जिउआव माब्लाबाबो निसा मुवाखौ लाफेराखै आरो जोबोर आब्रुथियै सोलियोखायनो फिसाफोरखौ एबा गावसोरखौ साफा साफा मानसि खालामफैनो हादों होननानै फोरमायथियो इउजि ब्रह्म बिथाङा। गुबुन फारसेथिं आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ दिनै नखराव फैनानै खौरां लाफैनो मोननायजों लोगोसे बिफानो मान बावफैनो मोननायखौ जोबोर गोजोननाय फोरमायथिदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। 3 नं सिडली बियाबनि मोनसे समनि बर'स किरेन बरगयारी बिथाङा दिनै हरखाबै रुंसारि जालांबाय। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खौरां लाहैनायजों लोगोसे गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गुबुन फारसेथिं बिथांनि हरखाबै रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङाबो गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। मोनथिनो मोननायाव बिथाङा 1991 मायथाइनिफ्राय 1996 मायथाइसिम सिडली बियाबनिफ्राय आसाम आयेन आफादनि सोद्रोमा जाबोदोंमोन आरो बिथाङा बर' समाजजों लोगोसे आसामनि सुबुं समाजनोबो गोबां बिहोमा होबोदोंमोन। सेबाया मेट्रिक आनजादनि समफारिलाइखौ फोसावबाय। मख'नो गोनांदि आसाम गेजेर सोलोंथाइ गौथुमा मैया 2022 मायथाइनि मेट्रिक आनजाद आरो हाइ माद्रासा आनजादनि फारिलाइखौ फोसावनानै होदों। सेबाया फोसावनाय मेट्रिक आनजादनि फारिलाइ बायदियै 2022 मायथाइनि 15 मार्चनिफ्राय जागायनानै 3 मार्चआव जोबहैगोन आरो बेजों लोगोसेनो 3 आरो 4 मार्च शुक्रबार आरो सनिबार खालि माखासे आयदानि प्रेक्टिकेल आनजादखौ खुंफुंनाय जागोन। आनजादनि समा फुंनि 9 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम आरो सानसुनि 1:30 रिंगानिफ्राय 4:30 रिंगासिम मोननै खोलोबाव आनजादा खुंफुंजागोन होनना मिन्थिनो मोननाय जादों।
हादरनि गुबुन गुबुन रायजोजों लोगोसे आसामावबो कभिड महामारिनि साग्लोबनायखौ नोजोर होनानै रायजो सरकारा कभिडनि थाखाय माखासे गोदानै SOP फोसावनानै होदों। गोदान SOP बायदियै रायजोआव हरनि 10 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम कार्फ्युआ सोलिगोन आरो हरनि 9 रिंगानिफ्राय फालांगियारि फसंथानफोरा गासैबो बन्द थानांगोन। बेनि अनगायैबो कभिड भेक्सिन थुजायै सोरबा मावफारियाफोरा सरकारि मावखुलियाव नुजाथिफैनो मोननाय नङा आरो आबुङै भेक्सिन थुजानाय 100% दावबायारिफोराल' जिल्लायारि हान्थामेलाखौ लाखिनो मोनगोन। मख'नो गोनांदि कामरुप मेट्र' जिल्लायाव गासैबो फरायसालियाव गोदान SOP बायदियै थाखो 8 सिम गासैबो थाखोनि फराफारिया दिनैनिफ्राय बन्द जाबाय। बेबायदिनो रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव थाखो 5 सिम फराफारिफोरा दिनैनिफ्राय बन्द जाबाय आरो थाखो 6 निफ्राय गुबुन थाखोनि फराफारिफोरा सानसेनि उनाव सानसे सोलायनाय बिथांखि राहाजों सोलिबाय थागोन। गुबुन फारसेथिं जायखिजाया रायजोआरि जायगायाव फैगौ 15 जानुवारिनि उनाव भेक्सिन थुजायै सुबुंफोरखौ हाबहोनाय जानाय नङा आरो साफ्रोमबो सुबुंफोरानो रायजोआरि जायगासिम फैनायाव भेक्सिन थुनायनि फोरमान बिलाइखौ दिन्थिनो नांगोन आरो साफ्रोमबो मास्क गानथारनांगोन नङाब्ला 1000 राङै जुरिमाना होनांगोन। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।